गिबियावनो BM निउस टाइम नाव दा बड'लेण्ड बर' खौरां इउनाइटेड निउस मिडिया नोंथांमोननिसिम सानजौफु समनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिहरबाय। लोगोसे आंजोंनो बाहागो लानाय जोंनि प्राइमारिनि नेहाथारि लोगो आफादगिरि आरो गावबुरा बिथांमोन आरो लोगोसे आंनि BCDC सोद्रोमा आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोन आरो लोगोसे माखासे बेनिफिसियारि जा दंफैयो बिथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ जासिहरबाय। दिनै जोंनि बेहाय मोनसे खौरां बिजोङाव फोरमायनो लानाय गुबै आयदायानो जाहैबाय दाखालि थांनाय 24 तारिख खालि जितु फाथाबारि BCDC चेयारमेन अर्थात आंनि सायाव जे माखासे एलिगेसन लाबोदों बिनि सायाव जोङो खेंफोरथि होनो थाखाय जोङो बेहाय ज' जादों। दा बेहाय आङो खोनानो मोनदों जितु जोंनि फाथाबारि एलेकानि गोजोनपुरि लोगोसे लावख्रिगुरि लोगोसे थुरिबारि बिनि माखासे PMI बेनिफिसियारि बिथांमोना जे न'नि सायाव जे एलिगेसन लाबोदों दा बेहाय आं बुंनो सानदों। दा बेहाय जोङो थांनाय जितु काटसा हाउसाव जोंनि ब्लकनि निर्देशआव BDO सारा जिखिनि जों चेयारमेनफोरखौ लानानै सावरायदोंमोन लोगोसे BCDC मेम्बारफोरखौ लानानै सावरायदोंमोन जे बेहाय ब्लकआनो कमप्लिटलि दायित्व लानानै बेनिफिसियारिनिफ्राय फैसाखौ बोखांनानै खामानिखौ मावनायनि खोथाखौ सानलायदोंमोन। नाथाय बेहाय जोङो जिखिनि माने ब्लकनि निर्देशआव जों खामानि मावदों बियो बुंनो थांबा पेन्डिंआनो गैला। दा जोङो सेकेन्ड किस्तिसिम खामानि मावनानै होदोंमोन। दा बेहाय सेकेन्ड किस्ति मावनाया अलरेडि जोब्बाय, जोङो थार्ड किस्ति खेबनानै होबाय, खिन्थु बे फैसाया गावबा गावनि आखायाव दङ, जों बेखौ दांनाय जायाखै। जोङो सासेल' बेनिफिसियारिखौ दांनाय जादों जाय बेनिफिसियारिया खुनु मेगन नुवा खानि मानसि आरो बेखौ जोङो ट्रिटमेन्ट खालायगासिनो दङ। नाथाय बेखौ जोङो फैसाखौ बख'नो हायाखै बिनिखौ, खारन बेखौ जोङो लांनो उसुबिदा। दा बेखौ आङो गावसोरखौनो मावनो थिनदोंमोन, नाथाय बियो बुंदों मादैया ओहो आंनि फिसाज्लाफ्राबो माने थिग नङा, थाखा फैसायाव नोंनो दायित्व लानानै न'खौ फोजौना होनांगौ। दा बे हिसाबै जोङो मेम्बार जा दिपक दङ बिथां जों जयै बेखौ मावनो होनो दायित्व लादों। बेखिनि दायित्व बाखि जिखिनि सासे जोंहा रुबिराम नार्जारि होननाय सासे बेनिफिसियारि दं आवास प्लासनि, बिथाङा न' खेबनायनि खोथायाव बुंदों। दा बिथाङा जोंखौ 5,000 एग्रिमेन्ट खालायबासो न'खौ खेबगोन होननानै बुंदों, नाथाय बे नङा। एग्रिमेन्टआ जाहैबाय जाय बेनिफिसियारिया माने नैबेहाय लिरनाय दङ बियो मोनसे कर्टनि दलिल, बियो जोंनि ब्लकनि निर्देश मथे सरकारि मोनसे निर्देश मथे जोङो बेहाय जायफोर बिथांमोना न'खौ लुगोन बेनिफिसियारिया, जुदि बिथाङा न' लुफुंबाय थानाय समाव माने न'खौ जुदि कमप्लिट खालायनो हायाब्ला, आङो जुदि न'खौ लुफुंना लानो हायाबा सरकारनि निर्देश मथे 3 मासाव जुदि आं हायाब्ला नैबे दलिलाव लिरनाय मथे एग्रिमेन्ट मथे आंखौ आयेनगत साजा होनो हागोन होननानै लिरनाय दं। दा बेहाय जोङो साफ्रोमबो बेनिफिसियारिनिफ्राय जोङो बेखौ उइथ डकुमेन्टस जों बेहाय सहि लानानै जों बेखौ ब्लकआव साबमिट होनांगौ दं। दा बिथाङा बेखौ मानियाखै। दा बे हिसाबै दिनै जोंखौ माने मोनसे फैसानि खोथायाव जोंखौ इलेक्सन लाबोदों। दा बियो नङा। जोंना ओइदिनखालि जोंनि JRS आरो जोंनि इन्जिनियार आरो आंनि मेम्बारफोर जितु फिल्डआवनो दङ, हरनि 7थासिम बिथांमोना फिल्डआवनो गिदिंगासिनो दङ। नाथाय दिनैसिम जोंजों बे बाथ्राखौबो रायलायफैयाखै। आं सिगाङाव बुंदोंमोन नोङो मेम्बारजों लोगो लानानै दलिलाव सहि होदो, होमबानो जों बेखौ न'खौ खेबगोन। बेथ' मोनसे सरकारनि आयेनखौ नोंबो मानिनांगौ, बेहाय गुबुन जेबो बाथ्रा गैया। दा बेहाय माखासे हयथ' बिथाङा गोसो जानानै बुङाखै जानो हागौ। जोंनि मिथिनायाव बेहाय एकजन मानसि जाय बिथांमोना दिनै मिडियायाव नुजानानै बाथ्राखौ फोरमायदों, बिथांमोननि माखासे साजायनाय बाथ्रा जों बेखौ बुंदों होननानै जों प्रमान होनो हायो। जोंहा सासे जोंहानि फारान लाख्रा आदा दंफैयो, जाय बिथांखौ माने जबरदस्ति मिडियायाव बुंहोदों, बिथाङा दा फोरमायगोन। बेनि गेजेरजों हयथ' नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दा जायफोर बिथांमोना बेबायदि मोनसे आंनि सायाव जिहेतु प्लान पलिसि खालायदों, बियो नैथि खेब जाबाय। थांनाय बोसोरसेनि सिगाङावबो आंखौ बेबायदि टारगेट लादोंमोन, माखासे एलिगेसन लाबोनानै बे बिथांमोना साक्सेस जायाखै। बेहाय माखासे बिथांमोना गावसोरनि गोसोनि खुद्रिनायखौ देखायदों, बयबो रायजो राजाया हमनो हादों। दा जायनि थाखाय बिथांमोना आरो नैथि खेब बे मोनसे पलिसिखौ आंखौ बोरैबा नासयनानै बोख्लायनो हायो बेखौ मोनसे षड्यन्त्र खालायदों। बुंनो गोनां जे बिथांमोना बुंबावदों दे नोंथांनि सायाव मा होनो प्राइमारिनि मेम्बारफोर ओमफ्राय BCDC मेम्बारफोर जेबो सावरायालासिनो नोंथांखौ गोसोबायदि हाबा मावो होननानै बुंदों। बिनि सायाव नोंथाङा मा? बेथ' टटेलि माने नंखाय। जोङो नै
प्राइमारि लोगो आफादगिरि दं, नेहाथारि दं, जोंना केसियारफोर दङ। जों जथायै सावरायनानै जिखिनि जोंनि खामानि दङ जों मावनाय जायो। बिसेसकै बांसिन जों डेभेलपमेन्टआव बिसिडिसि हिसाबै आंनि मेम्बारफोर दं। मेम्बारफोरखौ लानानै जों सावरायनानै मावनाय जायो। न'नि खेथ्रआवथ' नोङो आंथ' दानि आवाज प्लासावथ' मोनसेबो दाङाखै आं। आरो बे दांनायनि खुनु बाथ्रायानो गैया। किसुमान बेनिफिसियारिया जबरदस्ति जोंनो गंसे गंनै माने आं हाथारा, आं बोरै मावनो होननानै होदोंमोन। दा बे हिसाबै आं गंनै मावनो होदों, बेबो जोब्बाय। मालाखायाव जोबदों। जोंहा सानैसो मेम्बार मावदों, बिथांमोनाबो फ्राय जोबनाय लामायाव दं आरो। दा बेबायदि खुनु जेबो गैया।